खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि फुंजा सरगिरि। आं दा दोंसे खन्थाइ सुजुदोंमोन आरो आं दा दोंसे खन्थाइ आवरायनोबो सानदों। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गावनिनो आंगो फंबाय होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। बिदिब्ला खन्थाइनि मुङानो जादों आदा जोहोलावनिसिम आंनि फंसे खावलायनाय। बिदिब्ला आं खन्थाइखौ फरायनोसै। आदा, नों मोजां हाबा मावनो सानदोंब्ला नोंखौ गाज्रि गोसोनि मानसिफोरा अरायसम मोजां हाबा मावनो साननायाव हेंथा होगोन। आदा, नों मोजां हाबा मावनो सानदोंब्ला नोंखौ गाज्रि गोसोनि मानसिफोरा अरायसम मोजां हाबा मावनो साननायाव हेंथा होगोन। थेवबो नोंनि गोसो सानस्रिया जेननानै थायाखैब्ला नोंनि गोसो गोरबोआ नोंखौ मावनो थिनदोंब्ला थारैनो आदा, नोंनि साननाय सानस्रिया सैथोमार। नोंनि हारिनि फारसे साननाय हनाय सानसे जाफुंगोन आदा। अब्ला नोंखौ गासैबो सिनायगोन आदा। मोजांखौबो हास्थायदोंब्ला गाज्रिखौबो हास्थायग्रा जोंनि गेजेराव दङ आदा। नाथाय आदा, दुखु मोनदों होननानै दुखु जानानै दाथा। जेसेबांनो दुखु जागोन एसेबांनो नोंनि गोसो गोरबो मेलेमनिफ्राय नों गावखौनो गोरासिन खालामनानै लानो हागोन। गाज्रि गोसोनि सुबुंफोरा नोंखौ अरायबो सम हेंथा होबाय थागोन। नों दागि आदा, आंनि फंसेल' राव